दैलां बोथोराव नङाबा एम्बुलेन्स गारिबो खारनो हानाय नङा सोरबाफोर इमारजेन्सि जानानै बहुत मानसि दंथ' ससियेल मिडियायाव ओंखारग्रा हाग्रामा सारदो जाय एकदमबारे आखायाव थाग्रा इसोरनो आं माने भिडिअखौ शेयार खालामगोन बेनिखायनो दिगान्त सारा जुदि जोंखौ नायफिनहरोबाथाय 20 टेलर बारा नाङा सार 20 टेलरल' नांगौ सेंग्रेफेल लामाया बोरै लामा नांगोन ना नाङा नांगौ र' नांनाया लामा नांगोन ना नाङा गेदेरफोर नांगौ एप्लिकेसनखौ हैथारगोन होननानै आं आखायाव लादो रायजोफोर इनिफ्राय जुदि रेसपन्स मोनफिना इखौ आं नोंसोरनो खोन्थानोसै उनाव मा गामियाव थायो जों नायदो मा खस्थ' जायो फिस्लायां रायजोफोर आं नोंसोरनो बिराद बेड निउस होनि आरो मोनसे थरायना दो आंदो दा मोना फैदो मोना माने एसेबांबो मोना नङा आं दहाय खनसे गोलैखांबाय आंनि खुद रायजोफोरनि लामायाव माने आं खनसे गोलैखांबाय आरो दहाय थरायनाखौ न'आव दोनना फैनानै आङो न'आव फैफिनदोंमोन इयाव गोलैदो दिनै थरायना जेने तेने बासायदोनो ओमफ्राय दिनै सानसे अखा हानायावनो जोंनि रायजोनि अतिलियापारा गामिनि रायजोआ माबायदि अबस्था जानानै दं लामाया आरो रायजोनि लामाया आंथ' आइखौ गोलैजानोसै गिदिंमोन दहाय जेने तेने गारि सलायो लोगोफोर रायजोफोरा ओमफ्राय जेने तेने आगान होनो जागा दङ इसे थाबायनायावबो ओमफ्राय साइकेल सलायनोथ' हाखायानो नांथाजोबखायो नैफोरबायदि अबस्था जाना दं नै लोगोफोर इफोरबायदि बेनिफ्राय आङो मोनसे रिकुवेस्ट खालामो आरो जोंनि सालबारि बियाबनिफ्राय देरालांनाय जोंहा मानगोनां दिगान्त गयारि सारनाव आङो मोनसे एप्लिकेसन हैगोन होननानै आङो गोसोआव दिनै सानदों आरो मानो होनबाथाय आं बिराद गुद मोनखांदों रायजोफोर बेनि खारनै आं माने दिगान्त सारखौ लोगो हमनानै थरनाखौबो लांफागोन आं लोगो हमनायाव दिगान्त सारखौ मानो होनबाथाय आं रायजोफोरनिफ्राय मोनसे एप्लिकेसन लानानै थांगोन एप्लिकेसनाव थागोन सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि सुइ लानानै थांगोन जाहाथे जोंनि लामायाव अतिलापारा गामिनि लामायाव मा होनो सेन्ट ग्रेभेलनि कारणे एसे सुबिदा हरोबाथाय बिराद माने जिखुनु जादों जोंनो दैलां टाइमाव माने जोंनो जिखुनु थांलाय फैलाय खालामनायनियाव जाहाथे खस्थ' जाया बेनि कारणे माने जोंनो सेन्ट ग्रेभेल गारनानै होयोबाथाय बिराद मोजां मोनगोन 20 टेलर सेन्ट ग्रेभेलबानो माने जोंनि लामाया बिराद आजादि थांलाय फैलाय बिराद मोजां जागोन आरो गारि सालायनोबो बिराद मोजां जागोन थाबायनोबो बिराद मोजां जागोन आरो फुङावनो गथ'फोर दङ स्कुलाव थांलाय फैलाय अखा हाबाथाय एनेकुवा लेथ्रा जायो भगबान रावबो नायस'ना माने नोंसोरनो लामाखौ खोन्थिलांनो खिन्थु आङो जोंहा दिगान्त बिपिएफनिफ्राय देरहालांनाय आरो सार दिगान्त गयारिनो आङो माबागोन एप्लिकेसन हैगोन फरायना दांदो रायजोफोरनिफ्राय अतिलापारा गामिनि रायजोफोरनिफ्राय सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि सहि लानानै आङो दिगान्त सारनो एप्लिकेसन हैनो जुजिगोन माने जाहाथे जोंनि लामायाव मा होनो मोजां जायो थांलाय फैलाय मानो होनबाथाय नै ससे लामा बारा गोलावबो नङा कारन जोंल'सो बाथ्राखौ बुंदो थेवब्लाबो माने बयबो गुद जानानै थायो आरो जोंनि लामाखौ रावबो होनलायनो हाया नायसनफैगौबा जों माने बिराद हास्थायनाय दं आरो ओमफ्राय माने बे लामाया माने आगोलनिफ्रायनो बिदिनो माने दङ आरो ओमफ्राय दाबो रावबो नायसनफैयाखै मानो होनोबाथाय आरो जोंनि अतिलापारा गामियाव एसेबांबो गेदेर गोलाव गोरों गोरा मानसि गैया खायसे खानै रोंगोबाबो माने न' सिङाव हाबसोजोबनानै थाग्रासो बेनि कारणे बेफोरबायदि अबस्था जानानै दङ बिराद रागा जोंनानै गोसोआव गुद एरखांबाय थानानै आं এই भिडिअखौ दिनै बानायदो लोगोफोर बयामोन ना रायजोफोर माने हेल्प मोननो कारणे आं এই भिडिअखौ बानायदो आरो अतिलापारा गामिनि रायजोनि लामाया जाहाथे मोजां मोनो लामाफोरना मोजां जायो इखौसो हास्थायनानै जों भिडिअखौ बानायदो जेनेबा नायलांबानो जाबाय जों भिडिअखौ दिन्थिलांनि जेनेबा माबायदि अबस्था जेनेबा दिन्थिनो नाजानि दहाय माने थांनायाव ओरैबायदि खस्थ' मोनलांदो गोलैयां जानानै ओमफ्राय इबो फैनानै फिस्लायफैदोनो ओमफ्राय आरो दा जों बे लामाजोंनो थांफिननांगो दा न'आवथ' जों थांथारनांगोन नालाय सिना दाबो दङ रायजोफोर आं नोंसोरनो मा फख्रियाव थायो आंदोंमोन आं इखौ खोन्थिगोन दाबो सिना दङ इयो ओइ ससेयाव दा जोङो दाबलिं थांनो हागोन ना हाया आं इखौनो बिराद सिन्था आंनि गारियाबो गिलिर दाबलिंबो थांनो हागोन ना हाया इखौ बिराद सिन्था खिन्थु आं एप्लिकेसनखौ हैथारगोन बयामोन ना रायजोफोर मानो होनबाथाय आं आंनि रायजोफोरनि कारणे आं एप्लिकेसनखौ हैथारनो गोनां जागोन दैलां बोथोराव नङाबा एम्बुलेन्स गारिबो खारनो हानाय नङा सोरबाफोर इमारजेन्सि जानानै एम्बुलेन्स लेंहरबाबो गारि भाराफोर लाना थांबाबो जोंनियाव सारि साखा एल्ट'फोरा हाबनो हाया जोंनि लामायाव नारनो कारणे मानसि लोगो लानांगौ जायो मालाबा समाव थरना नों लामा खोन्थै बेफोरबायदि अबस्था फार्स्टआवनो नै जोंनिफ्राय गारि गंसे फैदो नै बोरै खायथा खुयथा फैबाय दङ इनो ओमफ्राय नैफोरबायदि दै जमा जाजोबना थायो नै बबेबा मोजां बबेबा गाज्रि बारा नाङा जोंनो 20 टेलरसोबानो जागोन
अबस्था जायो ओंखायनो नैयो बिराद फिस्ला दै लामाया नै बिराद फिस्ला आं दा थरनाखौ लानानै गोलैगोन ना मागोनसो जादों र' नै थरना आं इखिजा थांदों दहाय नै इखिजा सिनायोनो इखिजा थाहैदों आङो मिथिद' अ फिस्लायनानै इसिनाव थाहैदों आङो इमान लेथ्रा लामा दुनियाव इफोरबायदि लामा गैला आरो लामाफोरना मा गामियाव थायो जों नायदो मा खस्थ' जायो फिस्लायां सोरबाफोर नायसन फैदोहाय सोर स्कुटिदो सलायनो हाया खनला माने इखो ट्रेक्टर लांबाथ' गैलासो लामायानो नैयावबो बेफोर माबा सिगां होदोंमोन आरो इ ससेया गामिनिया फैसा खांनानैसो होनाय ओमफ्राय माखानो गोलैगोनलै इ ससेयाव खारखाला आं खारखाना फैगोन ओंखारबा गैला इ ससेयाव हाया लामाया बोरै लामा नांगोन ना नाङा नांगौ र' नांनाया लामा नांगोन ना नाङा गेदेरफोर नांगौ बेथो दहाय नायनाय आं बेयाव सेसखामोन कथिलापारा गामि जोबथारनाय लागि बया लामाया मिथिबाय ओरैबायदि अबस्था अखा हाबा बांसिन जायो दा अखा हागानायखाय एसे माबादो थेवब्लाबो माने गाव एलिया स्टाइल नुखायो आरो गामिखौ र' लाखस'लाय इयाव फिसिलायदोंमोन आं दहाय गारि साखा फोनांनोनो जायगायानो गैया जि एसे दङ सब फिस्ला बेफोरो जोंनि नै अबस्थाया नै जोंहानि न' फाइनाल न' मोनबाय नोंलाय जेने तेने मोनफैबाय आरो इमान बायदि गिलुम फैनांदों नुबाय खिन्थु आङो एप्लिकेसनखौ हैथारगोन होननानै आङो आखायाव लादो रायजोफोर इनिफ्राय जुदि रेसपन्स मोनफिना इखौ आं नोंसोरनो खोन्थानोसै उनाव जुदि रेसपन्सखौ मोनफिनाबाथाय इनिफ्राय आं सानगोन मा बहुत मानसि दंथ' ससियेल मिडियायाव ओंखारग्रा हाग्रामा सारदो जाय एकदमबारे आखायाव थाग्रा इसोरनो आं माने इ भिडिअखौ शेयार खालामगोन इनिफ्राय जुदि रेसपन्स मोनगोन ना मोना इखौथ' आं जेबो बुंना मोनला खिन्थु आं दिगन्त सारनिफ्राय रेसपन्स मोनगोन होननानै गोसोआव आसा थाबाय आरो नामाफोरना मा होननो सानो जाहाथे मोजाङै मोजां जोंनो आरो नों आंनो खासे खानैल' नाङा ना गासैनोबो रायजोनोबो नांगो जोंहा खुदियाफोर थांलाय फैलाय गथ'फोरनि थाखाय माने नांथारगो आरो जोंनो बे लामाखौ जोङो मा थांलाय फैलाय जोंथ' न'आव थाबाय थानानै मोनजायाना जों बाहेराव थांनो गोनां जायो थांलाय फैलाय हान्थिनो गोनां जायो हान्थिनाय लामायानो जुदि मोजां नङाबा जों बोरै हान्थिनो बेफोरबायदि आरोना बयबो माने ओरैबायदि अबस्था जानानै दं बिराद रिक्सियाव ओंखारलांनांगौ न'निफ्राय बिराद रिक्सायाव ओंखारलांनांगौ इमान नोङो जिमान मोजां ड्रेस गाननानै थां जिमान गोदान जुता गाननानै थां नोङो इ लामानिफ्राय जुदि ओइ लामा मोजाङालागै ओंखारलांनांगौबाथाय नोङो जुताया लेथ्रा जाखागोन ओरैबायदि अबस्था जाहाथे जोंनो एसे मोजां जुदि खालामना होनो हायोबाथाय बिराद गोजोननाय मोनगोन फरायनायनिफ्राय बिराद साबायखर बावनाय थागोन आरोना माने जों दा एसे मिनिनायबाबो गोसोआव बिराद दुखु दङ बेनिखायनो दिगान्त सारा जुदि जोंखौ नायफिनहरोबाथाय 20 टेलर बारा नाङा सार 20 टेलरल' नांगौ सेंग्रेफेल इखौ जोंनो रायजोआव गथायना होबानो रायजोआ बिराद गोजोननाय मोनगोन माने आं रायजोनिफ्राय रिएक्सन लागोन आरो बेफोरबायदि मोननानै माबायदि मोनदों होननानै आंनि भिडिअनि गेजेरजों जुदि आं बेखिनिखौ मावनानै होनो हायोबाथाय आं बिराद एसे गोग्गानाय मोनगोन आरो रायजोफोरनि कारणे माने आं एसे मोजां खामानि होफैनो हादों होननानै माने जोंनि रायजोआव एसेबां गोरों गोरा मानसि गैया बेनिफ्राय एसेबां बुंनोबो हानाय साहस गोनां मानसि गैया सासे सानै दङ न' सिङाव हाबसोनानै थायो बेफोरखौ जों एखमा थामारबाय थाला बेखायनोथ' आं दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि अबस्थाखौ खोन्थिनो गोनां जादों आरो बया मोननो नाङा सोरबाफोर जुदि दुखु मोनदोंबाथाय कमेन्टआव माबायदि हिसाबै बुंहरबानो जाबाय दुखु मोननायफोरखौ
मानि खारनाय दुखु मोनदो बुजायहरबानो जाबाय मायबा मोनसे भुल गोरोन्थि जादोंबाथाय नामा धरना लामासो नाङो सेंग्राफोर गारि सालायनानै जिखिजाया लामाया थांलाय फैलाय मोजां जाबानो जाबाय औ